guys, आंनि YouTube channel बयखौबो बरायनाय थाबाय आंनि channel को subscribe आरो like आरो share comment खालामबानो जाबाय आं दिनैनो first time vlog बनायदों ओमफ्राय बयबो नायलांबाय थादो दायो जोङो कलेज थांबाय थादों साइकेलजों थांदों ससे ओमफ्राय ससे ट्रेनजों थांगोन आरोना जों नै दायो जों थांबाय थादों दाबो मोनहैस्रालाय दाबो मोनहैला कलेजखौनो साइकेलजोंनो नै दाबो सहैयाखै स्टेसन मेंजोब्बायलै दायो सफैबाय नै हरसिंगा इयाव साइकेल दोनो जोङो इयाव ओमफ्राय थिंबो दं जाय जों थांनो नागिरदों स्टेसनाव दायो थांबाय थादों जोङो ओइलाय नुहुरबाय स्टेसनखौ इलायनो आंनि लोगोफोरा ट्रेन नेबाय थादों बिसोरबो जों रबि बे आंनि लोगो आरोना जों दायो ओरैनो थानाय जाबाय थायोना गोबाव दा 9टायावसो फैगोन दा 9टा जाथ'वाखै ओंखायनो दसे बेरायलाबायदों मोनथियामोन ya tiket lagra dui Robita jadi hasil nama mari musa kan Robita đi gần xin này, làm mà số xe bên nhau nè. Ayo thôi, ayo, không nhau. Lấy đỡ xin đi. Lấy rằng đi bên này đi nhau. Ini makan ini. Malgari agak kena gitu mansipra nih. Ayo nih zang gelau, jibo apa misang gelau bini frebe gelau, ayo, asik gelau. Lagu perani ini bahasa bayarnya nih trenan pis salah dapat, tren apa yang sini elah. Mansipra nih tren awak kene nih bayar ada. Ang danya tren ko naik na habai no le khur meeting mun na yo yo hang thế đó này tren nào cả khơi dương nó rồi tren nào cả khơi dương biết trong nào udalguri man bye Lai stand busan bus Lai jang station man phai bai
Gulai mati tris tabra. जोङो दायो ओरैनो थाबाय थादों स्टेशनाव जोंहाथ' एग्जामा 1टानिफ्रायसो ओमफ्राय दायो जोङो स्टेशनाव दङ ये देखो लाइन स्टेशन उदालगुरि स्टेशन here overbridge नै दायो जों कलेज सफैमारबाय बहुत गोजान थाबायनांबायलै बहुत मेंबाय बेलाय जोंनि कलेज जोंनि लोगोफोरा